गसाइगाव महकुमानि सिमुलटापु थानानि सिङाव थानाय हाराफुटायाव 37 नं राजा लामायाव हरखाब लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गलादारि गामिनि थागिबि प्रताप सिंह बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुङा फुङावनो मोनसे खामानिनि थाखाय गावनि AS 1604605 नंनि बाइकजों न'निफ्राय गसाइगाव फारसे फैदोंमोन। बेयावनो गंसे AP 07TH 3479 नंनि ट्राकआ सौग्रावफैयो आरो मानसिया ट्राकनि साखा सिङाव हाबनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। जाब्रबथाय थिलियाव सिमुलटापु पुलिसआ नुजाथि होयो आरो ट्राक सालायग्राखौ हमनानै थानायाव लाना थाङो। बे समाव निउज 8 बड'निसिम मोनसे गिदिर खौरां। আপনি পিছন করবো না।